Only spy, she kalamw papa, Minko, chicken halal. Ulta, then doing diamond. Hwbay. Maybe shows are cute. Manjuli haiter semua saya. Kata sih kya ada भैया. Kamar में जाता. तोरा बड़ा करके लिखे आता. Arun tak kalam cincin dengan apa? 220. Ni side ni why? ठीक है लिखे जा आराम से. Bwiko. Moncat janli. Aku belum nabay. Desha muri thopla jeng gelibay. Desha naulay papa. Desha nang sa loंदों. Papa nang sa loंदों. Sa loंदों apa? Mithai sa loंदों. Ya. Hi, Baba. Bye. Baba. Hi. Paglaनि आखला नायदो उन्दुनानैसो जागासिनो दं सावदुना सावथाला खोमसियाव जेबो सिनाया नै खोमसिजों मानसि हाथायल' नुयो सालाखौहाय सिनाया नायफै बिमाया सिनायो ना माबाव खोरोन दं होननानै हाथायल' गोजों नुयो Hello, good morning everyone. Khulumbai angni godan video nontonखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' दिनै जोंहा सुनिबार ओंखाम गोरलै बावगोन दा बेलासियावहाय ओमफ्राय मानसिया गाबोनसो जागोन आरोना जास्ट भगबाननोल' बावगोन ओमफ्राय जोंहा आलासिबो दं दा फुङाव थांगोन आलासिफोरा ओमफ्राय माइरं गोरलै लायसिगोन आरोना आइया स' साहा लोंखांबाय माबाय मा Angkari atas baju muka sukai. Anak kan ya jumpai jumnane. Usung roz jumpai na. Kan ya perana. Mana barang dalam ya burinane. Isun lelai nana nangko. Beje be kan ya jumnane kita mau jumpai na. Mini kau nana leper. Kamu songkas nana. Angkwo जोंना दिनै लोमजानो ओंखारदों जाहैदों फुङावनो गारि भारा थांनानै फैखांबाय 3:30टायाव थांदों 4:00टायावनो ओमफ्राय लोमजा ओंखारदोंनो मानसिया ओमफ्राय आथिङाबो नै गुसु नै गुदुं जाबाय माथो दहाय गुसु जाबाय नै बावसो गुसु नै नैबे जरावसो नै बे एन्टारटेनमेन्टनि हिनजावखौ बेसे नायो नोंलाय ओइ लाजिलानो बे भुमिकाखौ नायबाय थानो दा भुमिकाखौ नोङो बाल्थिङाव हासुग्राखौसो नायखोमागासिनो दङ बाव उन्दुनानै फालतु हा भुमिकानि माबा जाबाय नामा फाग्ला जाजोब्बाय नामा नोंसोर हिनजाव गोनाङा हा नोंबो भुमिकाखौसो नायखोमागासिनो दं ओइ भुमिकाखौसो नायगासिनो दं नै नाय गाइसमोन मासि गाज्रि मानसि बेलाय Dari Minana.
नोंनो मोदोम सादों दा आं थिक खालामनि दे आदि बिदि नङा बोरैबा उदैयासो गलं-गलं मोनदां गलं-गलं मोनो खालि मोनदां उदैया ओंखाम जादो ना नोंबो सोर ओरैनो आं गलं-गलं थानो थिनदों जाम्बा-जाम्बालाय एसे फिसालाया मिनिलाय मादो दे मानो गलं औ बे गोलैसेवनाय ओंखाम जाबाय नै आलासिफोरा न'आव थांसिगोन ओंखाम जानानै दाउ बयलार सालाद थादुन मैयानि लाब्रा नंगौबेन देरसिन दांबा मथाथानो यहाँ 3 लोग हैं यहाँ में कौन बड़ा है जॉइंट बड़ा है ज्यादा ये कितना वाइट है तुम्हारा 82 है ना और आपका भैया का ओह तो फिर भैया का ज्यादा हो गया वाइट कम साहबाय बाबा और लो बाबा Mami kasih tanah mana? Ani mami. Wow. Bumbu bautan mana? Ada sana. Nggak kayak oboknya datang dia. Di sana. Nay, bumbu bau nay. Kita. Pinjam dia. Ini lah cadang. Tuh, apa deh? Dan jasa kabar gua. Ada kias film saya. Ini apa? Driver sih tanggung dia. Sana driver sih roh. Nah, aku suruh sana isi dia. Kita. Kita sana. Ay. Bella masuk online nay. Masuk bilang mana? Jangan buka ya. Masuk. Oh, ada yang belum ya tuh, baik. Ah, tuh sudah. Kak, kenal cara ya, Snow? जोंहा दिनै ओरैनो ओंखाम गोरलै बावगोन भगबाननोल' आरोना मानसिया गाबोन जागोन नै जाहैबाय माइरङा माबा फुल फाख्रि होनदों आरोना 80 थाखा केजि जाहैदों बेनो माइरङा 80 थाखानो ओं सान्ति बे गेसाव गोथाराव संनाय जासिगोन आरोना जोबगुलायबाय फुजा होखांबाय आरोना खिर संबाय आपेल एसे माबानानै होबाय ओमफ्राय दैसा ओरैबायदि मानबाय खावगासिनो दं नै जेरावखि जाया गाखोनाय सि दोनदों आंहा थिखोनानै सुनायखौ ए बाबा दोनोमोन